दानिया फैदो लोगोफोर Onead एपआव माबोरै Onead एप बेलेन्सजों जोङो डाइरेक्टनो टिभि रिचार्ज खालामनो हायो बेनि बागै मिथिनानै लानि फै। गिबियावनो जोङो बे गोदान फिचार्सखौ मोननो थाखाय Onead एपखौ आपडेट खालामग्रोनानै लाग्रोनांगोन। नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै Onead एपखौ आपडेट खालामनानै लाग्रो। आङो बे एपखौ आपडेट खालामखानानै लाखादों, बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ आपडेट खालामनानै दिन्थिया। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै बेखौ आपडेट खालामनानै लाग्रो। बेनि उनाव जोङो Onead एपखौ अपेन खालामनानै Onead एपआव थांग्रोनांगोन। आं टेप खालामनानै फैबाय Onead एपआव। बेनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि आइकनखौ मोनगोन। आंनियाव दायो 110 रां दङ। आं बे रांजोंनो आंनि डिजिटेल टिभिखौ रिचार्ज खालामगोन। दायो रिचार्ज खालामनो थाखाय जोङो बै गोजौनि रिचार्ज आइकनाव जोङो क्लिक खालामनांगोन। रिचार्ज आइकनाव क्लिक खालामबाय आङो। बेनि उनाव बेफोरबायदि पेज ओंखारगोन। बेयाव मबाइल रिचार्ज खालामनो हागोन, प्रिपेड मबाइल रिचार्ज खालामनो हागोन। आङो दा DTH रिचार्ज खालामगोन। बेनि थाखायनो आङो DTH आव क्लिक खालामनांगोन। आङो DTH आव क्लिक खालामनि लोगोफोर। DTH आव आं क्लिक खालामबाय। बेनि उनाव नोंथांनि कम्पानिया जि कम्पानि, टाटा स्काइ बा टाटा स्काइआव क्लिक खालामनांगोन। नोंथाङा एयारटेल बा एयारटेल, भिडिअकन बा भिडिअकन। दानिया आंनिया कम्पानिया जाहैबाय एयारटेल डिजिटेल टिभि। बेनि थाखायनो आङो एयारटेल डिजिटेल टिभिआव आङो क्लिक खालामगोन। लोगोफोर आं क्लिक खालामनि एयारटेल डिजिटेल टिभिआव क्लिक खालामबाय आं। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय नोंथांनि जा टिभिनि आइडि नाम्बार दं बेखौ नोंथाङा बेवहाय आइडि नाम्बारखौ होनांगोन। आंनि आइडि नाम्बारखौ आं होनि। आंनिया जाहैबाय आइडि नाम्बारा 3013... बे जाहैबाय आंनि आइडि नाम्बार। बेनि उनाव नोंथाङा बेसेबां रांनि रिचार्ज खालामगोन। आंनि आखायाव बारा बुरजा रां गैया, 110 रांल' दं। बेनि थाखायनो आङो बेवहाय एमाउन्टआव 100 रांनिल' रिचार्ज खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन। आङो होनि 100 रां, एमाउन्टआव 100 रां होबाय। बेनि उनाव नोंथाङा बै ब्लेंक बक्सआव नोंथाङा टिक खालामना हो, टेप खालामना हो। बेयाव टेप खालामोब्ला बेयाव टिक जागोन। बेवहाय टिक खालामना होबाय आं। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय प्रसिड टु पेमेन्ट बेवहाय क्लिक खालामना हो। क्लिक खालामना होबाय आं। बेनि उनाव बेवहाय कनफार्म टु पेमेन्टआव नोंथाङा क्लिक खालामना हो। बेनि उनाव बेवहाय नोंथांनियाव पासवर्ड बिदों। नोंथाङा Onead एप एकाउन्ट्स खुलिजेननायाव जा पासवर्ड मारिदोंमोन बे पासवर्डखौ नोंथाङा बेवहाय होनांगोन। आङो आंनि पासवर्डखौ होनि। आंनि पासवर्डआ जाहैबाय एसेबां। नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि पासवर्डखौ होनांगोन। बेनि उनाव जोङो बे साबमिटआव क्लिक खालामनांगोन। साबमिटआव आं क्लिक खालामनि। क्लिक खालामबाय आं। लडिं जादों। लोगो लोगोनो रिचार्ज जाबाय लोगोफोर। इनार 100 रिचार्ज साक्सेसफुल। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बेल आइकनावबो क्लिक खालामना हो लोगोफोर। नोंथांमोना
गोदान भिडिअ फैनाय लोगो लोगोनो नटिफिकेसन मोननाय बायदि। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम लोगोफोर। गोजोन्थों।